मोसानायखौ बयबो नायफैदो आंनिया बिराद मोसानो मोजां मोनो Good morning लोगोफोर गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननिसिम दिनै आं नै क'क्राझाराव दंफैलायलाय क'क्राझाराव फैनायनि जाहोना जाहैबाय सिगाङावहाय नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन ना आङो जोङो महासंग्राम संस्कृति महासंग्रामावहाय बाहागो लादों होननानै थ' बिनिनो जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेलावहाय थांबाय नालाय दा डिस्ट्रिक्ट लेभेलनि प्रग्राम कम्पिटिसन दङ दिनै प्रेक्टिसाव थांगासिनो आं दा गाबोनहाय 6-7 जागोन आरो ना डिस्ट्रिक्ट लेभेलनि संस्कृति महासंग्राम प्रग्रामा थ' जोंनिया 6 जागोन 7आवहायबो दङ बिनिनो प्रेक्टिस खालामनो थांगासिनो लोगोफोरजों दसे सम आयाना लोमजाबाबो उफाय गैया फैनांबाय आं सिगाङाव मोसाबायमोन नालाय थ' लिस्टआव जाय जाय दङ बेफोर गासिबो एटेन्ड जाजोबनांगौ मोसानांगौनो बिनिखायनो आङो गोजानबाबो फैनांबाय आरो होमबा लोगोफोर आङो प्रेक्टिस खालामग्रोनोसै आरो प्रग्रामा हले बिराद टाफ आरोना बयबो गोरों बिरादनो मोसाखावरि दङ बिराद आरो आंथ' बिराद गोबाव जाबायमोन मोसायैया बिनिखायनो जलाय सिखालाय मेंसोगारो बिरादनो मोसाबाथाय खुनुरुखुमसो हाखवा मोनो माने एक्सारसाइस गैला नालाय आंना ओरैनो उन्दै खांबाय उन्दु जाबाय थाबाय बिदि आरो बेखायनो आंथ' मोसायो बिराद गोबाव जाबायमोन आं जा एसे एनै मोसायो 30 सेकेन्ड बा 1 मिनिट बेफोरल'सो जेनेबा रिल्स बानायोबा आरो बिनि जेनेबा बांसिन मोसायोबा माने हाखवा मोनो आरो आङो थ' नायनोसै लोगोफोर मोजाङै मोजां जानानै थांथोंसै बेखौनो सानो आरो गोजौ लेभेलावहाय थांबावनो हाथों बेनो थ' आंनि थाखाय जाहाथे ग्रुपआ जेबो गाज्रि दाजाथों आरो ना मोसानायाव बेखौनो आङो बिराद आसा खालामो प्रार्थना खालामो आरो बिराद हाखवा मोनो नालाय आङो बेखौनो दा आं थांगासिनो रेल गेटमोन नै दासो गेटआ खुलिदों बेखायनो बिराद भिर आं एसे लेट जाबावबायसो फिसा गोनां नालाय लेट जायो आरो सिखारनायाबो लेट जाबाय आंजों लोगोसे दङ नै बियानै दङ नानै आनैनि मोसानायखौ बयबो नायफै होनदे आनैनि मोसानायखौ बयबो नायफैदो आनैया बिराद मोसानो गोरों नंगौना नङा आनैया बिराद मोसानो गोरों होनदे आनैया बिराद मोसानो मोजां मोनो बयबो नायफै गाबसिगोन पिज्जा जाना फैदों लोगोफोर आंना फेन्दाया ओरैबायदि साबाय ओरैबायदि रुमायबायना मोसायैया ओरैबायदि गोबाव जाबायमोन ओरैबायदिबो नङा बाट जलाय सिखलाय मोसानायखौ हायाहां जाबाय आङो आंनि हायैनि थाखायनो मोसानायखौनो चेन्ज खालामलायबाय बिराद दुखुनांथाव बुरि मानसिखौ ग्रुपआव लाफादेरनायखाय जायासै सिख्लाफोरजों बिदिसो नांसिगोन आंल' हायाखै आं सासेल' जलाय सिखारनायखौ मोसानायखौ हायाखै आरोना आंनि थाखायनो चेन्ज खालामनांगौ जाबाय गाबोन मोजाङै मोजां मोसानो हाथोंसै संस्कृति महासंग्राम प्रग्रामाव आङो जाहाथे भुल जाया मोसानो हायो जेने थेनेबाबो आथिङा दा ओरैबायदि रुमायनानै सानानै दंखायो जलाय सिखलाय दहाय प्रेक्टिस खालामैनो जाला दा जोङो जाखानानै दा पिज्जा जानो फैदों डमिन'स पिज्जा ओमफ्राय डमिन'सआव आरोना ओमफ्रायहाय दा जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों दसे उनाव नोंथांमोनाबो मिथिगोन नुगोन आं दसे खिन्थागोन अबेयावहाय थांगासिनो मा जादों मा नायदों आरोना मोजां मोनाखै आरो आं हायाखै नालाय बेखायनो थेवबो नाजानोसै गाबोन बेलाय जों दिनै बेयावहाय फैदों इन्टारनेसनेल थियेटार फेस्टिभेल जादोंना क'क्राझारावहाय बेयावनो जोङो दा अडिट'रियामाव फैदों नै कालचार सेन्टार दा सिङाव जागासिनो नायनो लुबैबाय फैदा बाबा आयानाबो नै थ' जों एसे नायनो नागिरदों दिनैहाय मोनायावहाय जागासिनो नालाय बेनिखायनो दिनैहाय मा जादों दिनै बेयाव दंजोबो मा जादों दसेल' खोन्थागासिनो आं एसे सिङाव नायग्रोनोसै केमेरा खेबजाया
दिनै ड्रामा देखायदों आर'हा नैबे आर'हाया जादों नैबेयो पवित्र राभा पवित्र राभा थ' नै बिनि दा ओहो गाबोननिसो बियो नैबे गाबोननिसो आर'हा पवित्र राभा नोंथांमोना सिनायखायो बेखौहाय ओमफ्राय दा जादों 5 जानुवारि नैबेलाय बे राभाफोरनि बडा राजा नैबे बडा राजाया जादों दिनै दा बेखौहाय ससे नायनानै फैबाय आं गाबोन 6 थारिख आर'हा जागोन दिनै मा जादों बडा राजा जादों आरोना जों दसे नायनानै फैबाय ओमफ्राय आयना थाला नालाय बेखायनो जों फैग्रोबाय लोगोखौ दोनबोबाय आरो ओमफ्राय जों दा थांनोसै न'आवहाय मोनाबाथाय थानो नागिरा उन्दैया बाहेराव बिराद गुसु कालचारेल कमप्लेक्स लोगोफोर जोङो दसे नायनानै फैनानै हजोंनो ओंखाम जानानै फैखाबाय टमेट' बाथोन सबाय दाउ बिन भाजा लाब्राजों आरो आङो माबा आं नारजि ओंख्रि दङ होननायखाय आङो नारजि ओंख्रि दङ होननायखायसो जाहैदोंमोन ओमफ्राय नारजि ओंख्रि दहाय सानावनोमोन नामा बेनिखायनो थेवबो बिदिनो जानानै फैबाय आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन मोजां भिडिअ लानानै बाय बाय